खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 नभेम्बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। रांखावरि गैयैनि थाखायनो गोबां जारला सहायनांगोन। गोजोन गैयै जागोन। वृष राशि। गुबुननि मदद मोननो हागौ। साननायफ्रा जाफुंसार जागोन। मिथुन राशि। धोन दौलतआ जोबस्रांलांनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन। रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। हरखाब खैफोदाव गोग्लैनो हागौ। सानबाबो सानस'नो हायै जागोन। कन्या राशि। गासैबो मावनाय खामानिफ्रावनो मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। तुला राशि। समाजनि मोजां हाबा मावना बयजोंबो सनमान होजागोन। गोसोआव गोथार साननाय फैगोन। वृश्चिक राशि। गुबुनजों निन्दा होजानो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया मोजां। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। मकर राशि। बेफार फालांगि मावनायाव मुलाम्फा जागोन। गोजौ फारसे जौगालांगोन। कुम्भ राशि। गुबुननि गाज्रि नोजोर नांगोन। मोनफ्रोमबो खामानियावनो हेंथा फैगोन। मीन राशि। गोजान लामा दावबायलांनो हागौ। नुफेरै जायगाखौ नुगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।